Ada mana nih? Cukdaw Narzari, Kami ya. Syarpangguri. Mana kayak bisnis di laut juga nanti. आच्छा आं बिजेपिआव फैनायनि गुबै थांखियानो जाहैबाय मानोना दिनैनि समाव जोंनि बिजेपि दतमा मण्डलनि सिङाव 8 नं दतमा कनस्टिटुएन्सिनि जायनाखि दिनैनि समाव केन्डिडेट जानो थांगासिनो दं बियो जाहैबाय मोनसे समनि आंनि ओरैबायदि लोगो जों मोनसे समाव गंसे बिसिनायावनो उन्दुनानै देरबोनाय बिनिखायनो आङो दिनै आं मोनसे दस्रा पार्टियाव दंमोनबाबो दिनै आङो नैबे आंनि जाय मानसिया माने आंनि अरायनि लोगो बिनि थाखाय आङो बिजेपि दलाव हाबनानै बिथांनि जानानै खामानि मावनो साखाफारा जाबाय दङ बिसोरो सम जानाय लोगो लोगो बिथांमोना फैगोन जोंनो नैबे आगष्ट मासनि कयेक दिननि गेजेरावनो आंजों लोगोसे गोबां मानसिया आंनि जायनाखि आगसि आगदा जायफोर दंमोन बिथांमोनखौ आङो नैबे जोंनि जायनाखि फैगासिनो थानाय इलेक्सननि दतमा मण्डलनि जोंनि केन्डिडेट जानो थांगासिनो दं मनरन्जन ब्रह्म बिनि जानानै जोङो जयैनो खामानि मावगोन Jadi bitangan dotma bijabaवहाय बिजेपि राजखान्थि दोलोनिफ्राय बिजाथि होआ होननानै बुंदों बे सायाव नोंथाङा मा बुंगोन बेथ' पलिटिकेलाव माखासे बानसावलायनाया फैखायो दिनैनि समाव रबिराम नार्जारियाबो मोनसे समाव दिनै बे बिपिएफआव दंमोन बै समाव बिथाङाबो बिपिएफखौ मोनसे आलादा दलाव थायोबा बुंबोदों आरो दिनैनि समाव इउपिपिएलआबो बुंगोन बे बड'फानि जायगा होननानै बाव बिजेपिखौ होनाय नङा होननानै नाथायबा दतमा हिसाबै जोंहा बेसेबांबा गोबाव जाबाय जोङो डिप्राइभ जाना थाबोनाया दतमा ओनसोलनि गासिबो सुबुङानो दिनै जोङो सरकार थाबा एमसिएलए गैया एमसिएलए थाबा सरकारजों गैया बेबायदि जाना थाबोदों बिनिखायनो दिनैनि समाव जोङो भारतीय जनता पार्टीनि जानानै गोख्रों सासे राफोद जाफुंसार फालांगि मनरन्जन ब्रह्मखौ जों बे ओनसोलनि गासिबो जोंनि माखासे सिगांफ्राव दुखु खस्थ' मोनबोनाय बेखौ जाफुंसार होनो थाखाय जों दिनै मनरन्जन ब्रह्मनि जानानै खामानि मावनो साखाफारा जाबाय बिजेपि राजखान्थि दोलोनि मुगा गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआ नोंथांनि मोनदांनायावहाय दतमायाव माबायदि थासारियाव दं दिनैनि समावथ' जों नंगौ आङो दिनैनि समाव इउपिपिएल दोलोआव हाबनानै दंमोन नाथायबा दिनैनि समाव इउपिपिएल दोलोआबो इसिबां स्ट्रेंथआव गैला आरो बिनि फारसे जोङो मोनसेखौ बुंनांगोन बिपिएफ दोलो दंमोन बिपिएफआ 70 बोसोर सालायखांनायनि उनाव दिनै नैबे 2020 निफ्राय बावहाय बिपिएफखौ बार होनानै बिजेपिआनो इउपिपिएलखौ लानानै सरकार दादों दिनैनि समाव बिपिएफआबो दतमा हिसाबै देरहासार जानायनि लामायाव गैला बेखिनि बिजेपि राजखान्थि दोलोनिफ्राय बेवहाय एमसिएलए बिथां प्रकाश बिथाङा दङ दा बे समाव प्रकाशआथ' मोनसे समाव नंगौ बिथांखौ आंबो बिपिएफमोन बे समाव आंबो वान अफ दा प्रकाशनि आगदा आखाइ बायदि खामानि मावदों नाथाय दिनैनि समाव प्रकाशआ एमसिएलए हिसाबै जोंनि बे दतमा समस्तियाव जेबो मावनो हायाखिसै बिनिखायनो पाब्लिकफ्रा बिनि फारसे बानाय फैबाय दिनैनि समाव पाब्लिकफोरनो मोनसे गोदान जौगानाय गोदान मोनसे जाफुंसारनो हानाय बेफोर जिनिसखौ नांगौ जादों